खुलुमबाय स्टुडियोआव दं आं राजीब बसुमतारी। मसलपुर गुदि बर' थुनलाइ आफादनि 52थि बोसोरसालि जथुम्मा खुंफुंनो लाहार फाहार खालामनाया सोलिगासिनो दं। सिगांनि बोसोरफोराव खुंबोबाय थानाय बायदिनो बाक्सा जिल्ला मसलपुर साब डिभिजननि सिङाव थानाय 52थि मसलपुर गुदि बर' थुनलाइ आफादा देग्लाय बोसोरावबो गाजा गोमजायै खुंफुंनो लाहार फाहार खालामगासिनो दङ। मख'नो गोनांदि बे जथुम्माखौनो बाथौफुरि गामि जौगा आफादनि बानजायनायाव बुरखां फोथाराव सानसेनि हाबाफारिजों खुंफुंनो थाखाय थांखि लानाय जादों। खुंफुं आफादनि नेहाथारि सानसुं बसुमतारीनि फोरमायनाय बायदिब्ला खुंफुं जानो गोनां बे जथुम्मानि थाखाय लाहार फाहार खालामनायानो 80% जाफुंबाय होननानै बिथाङा फोरमायो। फोरमायनाय बायदिब्ला देंखो मोनाबिलियाव जाखांफुहांनाय मेथाइ रोजाबगिरि रनसाय बर', लुबिता बर' आरो देंखोनि राजा बिग्राय ब्रह्मआबो बे हाबाफारियाव बाहागो लागोनखौ फोरमायथिनाय जादों। आङो गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनि बिथां दैदेनगिरि बिथांसिम साबायखर थाबाय। देग्लाय जोङो मसलपुर गुदि बर' थुनलाइ आफादनि 52थि बोसोरसालिया जथुम्माखौ बाथौफुरिनि बे गामिनि गेवलां फोथाराव खुंफुंनो लाहार फाहार खालामनाय जादों। बेवहाय जोङो गुबुन गुबुन हाबाफारि लानाय जादों, जेरैहाय फुंनि समाव जोङो 6:30 रिंगानिफ्राय जोङो जोंनि गेवलां जथुमसालिनि गेटखौ मेन गेटखौ बेखेवनाय जागोन। बिनि उनाव जोङो बुहुमनि बयनिबो गोजोननि थाखाय बा जोंनि गोजोननि थाखाय माखासे फारौ बिरहोनाय जागोन। लोगोसे फुंनि 6:50 रिंगायाव जोङो गेवलां जथुम्मासालिखौ बेखेवनाय जागोन। बिनि उनाव 7 बाजियाव जोङो जोंनि जिरायसालि आलासि जिरायसालिखौ बेखेवनाय जागोन। बिनि उनाव जोङो 7:10 रिंगायाव गोसोखां खाम्फा जोङो बर' थुनलाइनि नेरसोन महरै जों मोनसे गोसोखां खाम्फा बानायनाय जादों। बे गोसोखां खाम्फाखौ जोङो बेखेवनाय जागोन। बिनि उनाव जों 7:20 रिंगायाव रुंसारि अन्थर बर'नि नामाव जों मोनसे डेलिगेट्स हाउस जोङो डेलिगेट रुम बानायनाय जादों, बेखौ बेखेवनाय जागोन। बेनि उनाव 7:30 रिंगायाव जामुंसालिखौ जों बेखेवनाय जागोन। जोंनि बे बेखेवनाय हाबाफारिखौ जोङो 7:30 रिंगायावनो फोजोबगोन। बेनि उनाव जोंहा हाबाफारि लेखायै ओरैबायदियै 10 रिंगानिफ्राय जोंहा डेलिगेट्स जथुम्मा जागोन। बे डेलिगेट्स जथुम्मायाव जोंहा मसलपुर आन्चलिक गुदि बर' थुनलाइ आफादनि गासै 32 गामिफोरा बाहागो लाफैगोन। 32 गामिनिफ्राय जों गामि मोनसेनिफ्राय 14 जन खरै डेलिगेट्स फैगोन। बे डेलिगेट्सफोरा बेवहाय बाहागो लाफैगोन। बे डेलिगेट्सखौ जोङो 10 रिंगायाव बेखेवनाय जागोन। बिनि उनाव जोंहा 11 रिंगायाव मान बावनाय हाबाफारि थागोन। गथ'फोरनि बे मसलपुर आन्चलिकनि बेन्दोङाव थानाय जेसेबां जोंनि बर' बिजोंजों फरायनानै सेथि थाखोआव उथ्रिसार जानाय मेट्रिकआव बिथांमोननो बान्था राननाय जागोन। बिनि उनाव जोंहा 12 रिंगायाव सानजौफुनि जानाया सोलिगोन। बिनि उनाव 1 रिंगानिफ्राय जोंहा गेवलां जथुम्मा जागोन। बे गेवलां जथुम्मायाव जोंहा नुजाफैगोन जोंनि बर' थुनलाइ आफादनि आगोलनि आफाद नेहाथारि गबिन्द चन्द्र नार्जारि बिथाङा बे हाबाफारियाव नुजाफैगोन। आरो बेखेवगिरि महरै जोंहा मसलपुर बिअ अफिसनि अफिसार भेस कुमार कसारि बिथाङा बेखेवनानै होफैगोन जोंनि बे गेवलां जथुम्माखौ। जोंहा दङ मोनाबिलिनि 6 रिंगायाव जोंहा मोनसे देंखो मोनाबिलि जागोन। बे देंखो मोनाबिलिखौ जोंहा बेखेवनानै होफैगोन जोंनि रेडिअ आर्टिस्ट चन्दन बसुमतारी बिथाङा रेडिअ आर्टिस्ट। बिथाङा जोंनि मोनाबिलिनि प्रग्रामखौ बेखेवगोन। आरो बेवहाय नुजाफैगोन जोंहा देंखोनि राजा बिग्राय ब्रह्म। लोगोसे जोंहा नुजाफैबावगोन लबिता बर' आरो रनसाय बर' बिथांमोनहा मोनाबिलिनि देंखो मोनाबिलिखौ जाफुंसार होनायाव जोंखौ हेफाजाब होफैगोन। आङो बेखौनो बुंनो सानोदि जोंनि बे आं दा गोबां जोंनि जाखांबोफुनाय गथ' गथायफोरखौ जों नुबोदों। बिथांमोना जोबोद गोसो खुसियै जोंनि बर'नि राव थुनलाइखौ सिबिनायाव एसे ओंखारबोनाय बायदि नुदों आं। बिथांमोना गोसो खुसियै जोंनि जेसेबां दा जों मावफुंगासिनो दं खामानि, बेखौ गोसो गोजोनै मावफुंगासिनो दं, गोसो गोथारै होनानै मावगासिनो दं। दा बिसोरो दिनैसिमबो गावसोरनि खामानिखौ न'नि खामानिखौ दोननानैबाबो मावगासिनो दं। आं बेखौ बुंनो सानो, मानो होनबा बर' रावा 8थि फारिलाइयाव जिहेथु जायगा मोनबाय आरो बेनिफ्राय जोंनि जाखांफुनाय गथ'फ्राबो दिनै बर' बिजोंजों फरायनानै बेसेबांबा फार्स्ट क्लास जानानै आरो बे गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव गुबुन गुबुन आयदायाव फरायहैनो मोनबाय। डाक्टार इन्जिनियार बर' मिडियाम फरायनानै डाक्टार इन्जिनियार जाबाय, IIT मोनबाय। बेफोरखौ जोङो गोसोखांनांगोन आरो।